भारत हादरनि 79थि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बर' हारिनि माखासे गेदेमा सुबुंफोरखौ बरायनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय थुनलाइ आफादनि आफादगिरि सार सुरत नार्जारी, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बुंथिगिरि कातिराम बर', राज्य सभानि एमपि रोंगोरा नार्जारी, लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी, जोंनि एमएलए जिरन बसुमतारी, इएम सजल सिंह, बाहागो लानो हानाय इएम डक्टर नीलुत स्वर्गियारी, इएम दावबायसा बर', बाथौ महासभानि आफादगिरि मानगोनां सभारामदा, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे रेडिअ टेलिभिजन आर्टिस्ट एसोसिएशननि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बर'नि गुबुन गुबुन आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो हांख्रायजानाय इएम एमसिएलए एमएलए नोंथांमोन आरो दिनै गुबैयै जोंहा गासै 12 गुबुन गुबुन जि हाबाफारि लानाय जादोंमोन, बेवहाय बिमा सिबिनाय बिथांखि, जेराव जोङो दासिम गासै 1000 जोङो बिमाफोरनि जोंनि आइमोननि मुं मोननो हादों। बे बिमाया एबसुनि मुंख्लं जानायनि बिमा, बे बिमाया बिएलटिनि मुंख्लं जानायनि बिमा आरो बे बिमाया एनडिपिनि मुंख्लं जानायनि बिमा, बे गासैबो 1000 बिमाफोर जायनि फिसा हौवाफ्रा बै समाव सोमावसारनानै पुलिस आर्मिजों गावथारजादों आरो जोंनि बिमाफ्रा एबा आइमोना थांनानै दङ, जाय बिथांमोननो जोङो नैबे समनिफ्राय लानानै बिथांमोना थांनानै थाजासिम मास मोनसेयाव 1000 एबा बोसोरसेयाव 12000 अनसुंथाइ होनायनि हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि बिमाफोर एबा आइमोन, आं नोंथांमोननो गिबियावनो आंनि सिबिनायखौ बावहरबाय। जोङो बाथौ महासभानि देउरि बिथांमोन गासै 514 बिथांमोनखौबो जोङो बरायनाय हाबाफारि लादों। बिथांमोना आरज गाबनानै जोंनि माहारिखौ अराय सम गोजोनै लाखिनो थाखाय गोबां खस्थ' खालामनानै बिथांमोना खामानि मावो। गुदि बाथौनि अजा बिथांमोनखौ 150 लानाय जादों, नाथाय बिथांमोनाबो गोबां दङ। इयुनाव बिथांमोनखौबो बरायनाय जागोन। रमान स्क्रिप्ट मुंख्लं न'खरनिफ्राय गासै 16 न'खरनिफ्राय दिनै बरायनायनि हाबाफारि लादों। नाथाय आरोबाव सासे जाय बिथाङा थैयाखै नाथाय रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव बेंगुरा जानानै दङ, बिथांखौ लानानै सा 17 जोङो बरायगोन। रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट 188 1951 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम मेथाइ खननाय रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्टफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लानाय जादों। बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार, जाय बिथांमोनखौ भलेन्टियार फर्स होनदोंमोन, 2981 2981 साखौ बेवहाय जोङो बरायनाय हाबाफारि लादों। नाथाय गासैखौबो जोङो बेवहाय दिनै हांख्रायनानै लाबोआखै। बिथांमोननि जि अनसुंथाइ बियो अनलाइन गावबा गावनि एकाउन्टाव हाबगोन। लोगोसे सिखना जोहोलाव नेशनेल पार्क, जायखौ गोदानै जोङो जोंनि मोनसे नेशनेल पार्क हिसाबै फोसावनो हादों, बेखौ फोथांनायनि थाखाय एबा रिभाइभ खालामनायनि थाखाय, रेस्ट'र खालामनायनि थाखाय सा 17 जोङो अफिसारफोर, एनजिअ मावनाय, नेशनेल इन्टारनेशनेल अर्गेनाइजेसनाव खामानि मावनाय बिथांमोनखौ बरायदों। जोंहा 1398 दंफां दानग्रा, बे दंफां दानग्रा जोंनि बिदा फंबायफ्रा दंफां दाननानै जायोमोन, नाथाय नेशनेल पार्क जानाय लोगो लोगोनो बे हाग्रा सिङाव दंफां दाननाया दिनै बन्द जाबाय। दा बे समाव बिथांमोननि जिउ खुंनांगौनि थाखाय गोबां जेंना नुजादों। दा बिथांमोननो जोङो खेबसे बिथांमोना बै
नेशनेल पार्कआव दंफां दाननायखौ दोनथ'नायनि थाखाय जों एसे रां अनसुंथाइ होनानै जों बिथांमोनखौ दिनै बेवहाय लाबोनाय जादों आरो बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे बिथांमोना दिनै मुलुगनि आबहावानि थासारिखौ नायनानै दंफां दाननायखौ दोनथ'बाय आरो बिथांमोना गुबुन जिउ राहा लानो थाखाय दिनै आवगायबोदों। जों बिथांमोननो सेल्फ कअपारेटिभ ससाइटि गुबुन गुबुन माखासे राहानि गेजेरजों थांना थानायाव मदद खालामगोन। जोंनि बेवहाय जोंनि दाङाबाजि जानायाव थैनाय आसुनि एबा सा 6 जोंहा असमिया न'खरनि बिथांमोनखौ जोङो बेवहाय दिनै मान बावनायजों लोगोसे बिथांमोननोबो जों अनसुंथाइ होदों आरो लोगोसे बेवहाय थांनाय 2014आव माखासे कनफ्लिक्टआव दाङाबाजियाव भिक्टिम जानाय आदिबासि फेमिलिफोर गासै 14 बिथांमोननोबो होनाय जादों। गोरखा फेमिलि जाय बिथांमोना बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव जिउ गारनांदोंमोन बिथांमोनखौबो बरायनाय जादों। दा दिनै आङो बे भारत हादरनि मोनसे गोनांथार सानाव नैबे हाबाफारिफोरखौ लाफानो मोननानै गोजोननाय मोनदों जे एसे आगोलाव जोंनि MP बिथाङा आरो लोगोसे मन्त्रि बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंनानै बिबुंथि होलांबाय। बर' माहारिया सोमावसारनायनि गेजेरजों थांनानै थानायनि मोनसे सदबांसा एबा समायखिरा लानानै थांना थानाय मोनसे हारि। 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादा जोनोम जानानै हांखोनि सोमावसारनायनिफ्राय लानानै जोंनि गुबुन गुबुन सोमावसारनायाव जोंहा गोबां मुंख्लंफोर दङ। बे मुंख्लंनि जारिमिनखौ जोङो गोसोखाङोब्ला जोंनि बयनिबो गोसोआ गाबखाङो आरो बयबो दिनै जोङो दुखु मोनो। जोंनि जारिमिना मोनसे सेक्रिफाइसनि जारिमिन, जोंनि जारिमिना गावखौनो बावसोमनायनि जारिमिन। जोंनि बे गोलाव समाव 5000 सुबुङा जिउ गारनानैसो जोंनि हारिखौ दिनै बे थाखोआव एबा बे स्टेजाव लानानै फैदों। दिनै जों साफ्रोमखौबो बाख्नायनांगोन जाय बिथांमोना हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय। बिथांमोनाबो गावबा गावनि जिउ दङमोन, न'खर संसार दङमोन, बिथांमोनाबो आलो गोजोनै रायजो जानो हागौमोन, मोजाङै लेखा फरायनानै साख्रि बाख्रि लानो हागौमोन, नाथाय बिथांमोना हारिनि थाखाय गावखौनो बावसोमलांबाय। आं बावैसो अमलाराम आरो शिबरामनि मुसुखा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकण्ठ गयारी बिथांजों आरो बेवहाय नुदों अमलारामा जेब्ला मुंख्लं जायो बै समाव बिथांनि बैसोआ 17 बोसोरल'मोन। दिनै बिथांनि बिसि जोङो आयंखौ नुनानै बयबो बेवहाय फैदों। आं दाख्लै बिथांखौ नुनानै जोबोद सोमोनांदों जे बै समाव अमलाराम बिथाङा 17 बोसोराव मुंख्लं जालांबाय आरो शिबराम बिथाङा 26 बोसोराव मुंख्लं जालांबाय। बे शिबराम बिथाङा 26 बोसोर बैसोआव मुंख्लं जालांबाय। बेबायदिनो गोबां सेंग्रा जोहोलावफोर एबसुनि सोमावसारनायाव NDB BLT गुबुन गुबुन सोमावसारनायाव गोबाङानो मुंख्लं जालांबाय। दिनै बिथांमोनखौ जोङो मान होनो थाखाय जाय बिथांमोनखौ दिनै जोङो गोसोआव दङ एबा जाय बिथांमोनखौ दिनै हारिया बयबो दिनै सिबियो बिथांमोननि जारिमिनखौ जों गोजोर खालामनानै लाखिनांगोन। हैखालिनो जोङो फोसावदों अमलारामजों शिबरामजों लोगोसे गासै सा 16 जि बै समनि रमान स्क्रिप्टनि मुंख्लं बिथांमोननि मुसुखाखौ जोङो गायसनजोबगोन आरो बिथांमोनखौ अराय माहारिनि गेजेराव जोङो फोथांनानै दोननो नाजागोन। जोङो बिमा सिबिनाय बिथांखिखौ बावैसो थांखि लादों। जेला गुबुन गुबुन जायगायाव थाङो जोङो बैसोगोरा जोंनि बिमाफोरखौ जोंनि आइमोनखौ लोगो मोनो आरो ओरैबायदिबो न'खर दङ 2 गाहाम फिसा हौवाया पुलिस मिलिटारिजों गावथारजानाय न'खरबो दङ। बर'आ उदांस्रि भारतआव जोङो गावनि मोनथायखौ मोननो थाखाय सोमावसारदोंमोन। गावनि सिनायथि, गावनि थामोनथा, गावनि राव थुनलाइ हारिमु जायनिखि संबिजिदाव लिरनाय दङ संबिधानाव, बे संबिधानिक अधिकारखौ लानानै बर'फ्रा सोमावसारदोंमोन। नाथाय बेखौ दबथायनो थाखाय जोंनि बेरेखा हान्जाया जोंनि सुबुंफोरखौ खास्रि बिस्रि बिथांमोना बुथारदोंमोन।
नाथाय दिनै साननांगौ बाथ्राया बेसो दिनै जेसेबां दमन खालामा मानो जेसेबां गादबा मानो बर' हारिया सा सानजा भारताव ओरैबायदि हारि जायखिजाया थासारिखौनो सौसिनानै थांनानै थानो हानाय मोनसे हारि आरो बेनि बिदिन्थिखौ जोङो दिनै रोखा रोखा नुबाय सा सानजा भारत एबा भारत हादरनि मानसिफ्रानो दिनै सोमोनाङो जे बर' हारिया हाजो गैया हाग्रा गैया बे मोनसे प्लेन एरियायाव दखलसे जायगायावनो थानानै नारा नाथा नाजानानै जुजिनानै दिनै थांनानै थादों आरो मुलुगाव बिनिखायनो बर' हारिखौबो आङो वान अफ दि मोनसे जोबोद भाइब्रेन्ट हारि होननानै आं सानो आरो आङो मुंख्लंफोरखौ दिनै सेलुट होयो जोङो लुबैदों जों हास्थायदों जे बिथां जोहोलावमोना थैनानै थांनायनि उनाव जोंनि बिमाफ्रा जाहाथे आलाय सिलाय जानाङा बिथांमोना जाहाथे मोजाङैनो थांनानै थानो हायो दा नंखायनो सरकारनिफ्राय जोङो फार्स्ट फेज हिसाबै गिबि खेब हिसाबै जोङो बिमा सिबिनाय बिथांखिखौ जोङो लाबोदों दिनै बे बिमा सिबिनाय बिथांखिनि थाखाय जिखिनि फान्ड नांगौ बड'लेण्ड गभर्नमेन्टआ बे फान्डखौ जों अरायबो दोननाय जागोन आरो जोंनि बिमाफोरनो नांगौ समाव जोङो मदद होनाय जागोन बिथांमोननो सरकारि गुबुन गुबुन अनसुंथाइफोरखौबो होनाय जागोन आरो दिनै जोङो थांखि लादों बे 1000 बिमा जोंनि आइमोन जायनि दिनै जोङो थं आरो मुंखौ मोनबाय बिथांमोननि थानाय बिथांमोननि न'खर बेखौ सरकारनिफ्राय नायनाय जागोन आरो सोरबा न' गैयाबा बिथांमोननो जाहाथे थानो थाखाय गंसे न' लुनायनि बेबस्थाखौबो खालामनाय जागोन मानोना बिथांमोनानो जोंनि थुलुंगा जोङो बे बिमाफोरखौ जोंनि आइमोनखौ मालाबाबो बावनो हानाय नङा दिनै बर' हारिनि बे गासैबो बाथ्राफ्रानो जोंनि हारिनि इयुन जोलैखौ थुलुंगा होगोन जोंनि धोरोम सिबिनायाव जोंनि अरिजिन गुबै धोरोम हिसाबै जोंनि बाथौ धोरोम गुदि बाथौ आरो बाथौ महासभा बिथांमोननि दिउरिफोरखौ जोङो बरायनानै जोंनि जे मोनसे गोजाम हारि प्रिमिटिभ ट्रेड बे हारिनि जि नंगुबै धोरोम आसार खान्थिखौ जोङो फोथांनानै लाखिनो हायो बेवहाय बिथांमोननो जोङो जास्ट मोनसे फिसा अनसुंथाइजों बिथांमोनखौ बरायदों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोना आरोबाव हारिनि थाखाय मोजां बाथ्रा मोजाङै आरज गाबनो हायो आरो धोरोमखौ मोजाङै सिबिलांनो हायो जोंनियाव गोबां आगोलनि भलेन्टियार फर्स एबा एक्स वार्कार होननानै बुंदों बड'लेण्ड मुभमेन्टनि बेबायदि रोजा रोजा जोंहा माखासे सोद्रोमाफोर दङ बिथांमोननि न'खर संसार सामलायनायाव जोबोद उसुबिदा जादों मानोना बिथांमोनाबो लाइमोन बैसोआव सेंग्रा बैसोआव गोनांथार समखौ हारिनि थाखाय बावसोमदोंमोन बिथांमोनाबो लेखा फरायनो नागारनांगौ जादोंमोन बिथांमोना आबाद मावनो नागारनांगौ जादोंमोन गावनि न' बांखौ गारनानै हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदोंमोन दा बे थांना थानाय बिथांमोनखौ दिनै जोङो एसे मान बावनो हानानै आं गोजोननाय मोनदों रेडिअ टेलिभिजन आर्टिस्ट दिनै बर'नि मेथाइ बर'नि हारिमुवा रावनिबो उनाव नङा बर'नि हारिमुवा दिनैबो गोथां हारिमु बेखौ मुलुगाव अराय सम फोथांना लाखिनो थाखाय जोङो दिनै जोंनि दामनाय देनाय गाननाय जोमनायफोरखौ GI टेगिं खालामदो जोंनि दख'ना जोंनि आर'नाइ जोंनि खाम सिफुं सेरजा बे गासैखौबो जोङो GI टेगिं खालामजोब्बाय आरो जुग्राफिकेल इन्डिकेसन मोननाय लोगो लोगोनो मुलुगनि मानसिफ्रा बे लिस्टखौ जेला नायगोन भारत हादराव मा GI दङ अब्लानो मिथिगोन जे बे खेराइया मा दख'नाया सोरनि आर'नाइया सोरनि सेरजाया सोरनि सिफुङा सोरनि अब्लानो बर' हारिया अराय गोजोर बेवहाय सिनाय जाबाय थागोन दा मानगोनां रायजोफोर दिनै जोङो नाजादों जे जिखिनि खामानिखौ मावोब्ला बर' हारिनि सिनायथि बर' हारिनि थामोनथाय अराय सम गोजोर जानानै थागोन बे हाबाफारिफोरखौ जोङो मावनो नाजादों NDPनि मुंख्लंफोर BLTनि मुंख्लंफोर एबसुनि मुंख्लंफोर जायफोर दैदेनगिरिफोर दङमोन जाय बिथांमोननि मुसुखाफ्रा गायसनजायाखैमोन बिथांमोननि मुसुखाफोरखौ जोङो दिनै गायसनदों बिथां जोंहा बिनेश्वर ब्रह्म सुबुंथिनि थान्दै बिर सिलागां सुजित नार्जारिनिफ्राय लानानै जोंहा अमलाराम शिबलाम लोगोसे हारिमुनि बिथिङाव जोङो दिनै अस्ताद कामिनी कुमार नार्जारि नीलेश्वर ब्रह्मनिफ्राय
लानानै गोबां जोंनि बर' हारिनि रुपनाथ ब्रह्म बालिराम बर' बिथांमोन बयनिबो मुसुखाफोरखौ जोङो आथिखालाव गायसननानै बिथांमोनखौ सिबिनो थाखाय मोनसे जायगा होनाय जादों। जोंनि माहारिनि मानसिफ्रा बिथांमोनखौ जों अराय सिबिलांबाय थानांगोन। बर' हारिनि गिबि फिल्म आलायारन बेयो गोबाव समनि थाखाय जोंनि मानसिफ्रा नुवाखैमोन। गोलाव सम बेखौ मुम्बाइआव दोनहैनानै लाबोफिननो हायाखैमोन। जोङो सरकारनि रां होनानै बेखौ लाबोफिनबाय। बेबायदिनो जोङो गासै गं 6 सिनेमा हल लुगासिनो दङ, जाहाथे जोंनि हारिमुखौ जों आरोबाव जौगाहोनो हायो। सिने आर्टिस्टफोरनि थाखाय अफिस आरो गेस्ट हाउस लुनाय, रेडिअ टेलिभिजन आर्टिस्टफोरनि थाखाय गेस्ट हाउस लुनाय, बेबायदि गोबां खामानिफोर, जायफोर खामानिफोरखौ मावोबा जोंनि हारिनि गुबुन गुबुन बिथिङा थांनानै थागोन, बेखौ जोङो जेरैखि जाया नाजादों जे बेखौ जोङो फोथांनानै दोननो थाखाय। जोंहा गंसेल' मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज, सभाराम ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज क'क्राझाराव दङमोन। बियो बर' गोरोबथानि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज जाबाय। बर' हारिमु आफादा दिनै बर'नि जि मेथाइ खननाय मोसानाय बेखौ क्लासिकेल बानायनानै जोंनि इउनिभारसिटियाव फोरोंनो थाखाय माखासे हाबाफारि मावगासिनो दङ। आं बिथांमोनखौ जोबोद बाख्नायो। बर' हारिनि हारिमुखौ मुलुगाव जों अराय सम गोजौआव लाखिनांगोन। नैबे समाव जोङो खनले खनले सोमावसारनानै जि मोनसे गोरोबथा खालामै खालामै मोनसे मोजां सम मोननो हादों, बे समाव जोंनि सोलोंथाइखौ जोङो मोजां खालामनो नाजादों। देग्लाय बोसोराव गोजोननाय मोनगोन नोंथांमोना खोनानानै, सारा आसाम नाङै बड'लेण्डखौ लाफानानै सारा आसाम नाङै 200निख्रुइ बांसिन बर' फरायसाफ्रा ACSनि प्रिलिम एग्जामखौ पास खालामदो, APSC प्रिलिम एग्जामखौ। जों नेनानै दङमोन बै सानखौ। मोनसे समाव जोङो नुयोमोन बोसोरनै बोसोरथामावल' साफा सानै जोंहा अफिसार मोनो। दिनै जोङो सुपार 50नि गेजेरजों ACS IAS अफिसार बर'नो थाखाय सरकारा नारा नाथा नाजादों। जोंनि फरायसाफोरखौ जोङो कचिं होदों। बोसोरसेयावनो 40-50 जन गाहाम दायो बर' फरायसाफ्रा दिनै मेडिकेलाव एडमिसन मोनो आरो डक्टर जानो थांगासिनो दङ। थांनाय बोसोरसे सिगाङाव बोसोरसेयावनो 57 फरायसाया मेडिकेल कलेजाव एडमिसन लादों आरो बेबायदिनो फारि फारियै जोंहा दावगागासिनो दङ। IIT आव गोबां फरायसाया एडमिसन मोनदों, NIT आव गोबां फरायसाया एडमिसन मोनदों। बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै गायसननो थाखाय सुबुं धोन सोरजिनायनि हाबाफारियाव जों लासै लासैनो दावगालांगासिनो दङ। जोंनि लाइमोनफ्रा दिनै नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनायनि खाबु मोनदों। जोङो क'क्राझारावनो इन्टारनेशनेल स्टेन्डार्ड FIFA स्टेन्डार्ड जोङो स्टेडियाम गायसननानै दायो जोंनि फुटबलखौ जोङो गोजौआव लांगासिनो दङ। CEM काप फुटबल खुंदों, जेराव भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङाबो बाख्नायदों। आरो दायो क'क्राझाराव भारतनि मादावनो बयनिख्रुइ बांसिन सुबुङा दिनै नुजाथिनानै दुरान्ड काप फुटबल जागासिनो दङ, जायखौ 24 हादोरा थोंजोङै TV चेनेलनि गेजेरजों नायगासिनो दङ। दिनै क'क्राझारा बड'लेण्डआ लासै लासैनो वर्ल्डनि मेपआव फैगासिनो दङ आरो जों बेखौनो हास्थायदों जे जोंनि बड'लेण्डखौ जोङो मुलुगाव जोंनि सिनायथिखौ गायसननायनि जि संग्राम, बेवहाय दिनै जोङो लासै लासै जोङो जौगालांनो हाबाय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ राजधानियाव दिल्लीयाव गायसननो हानाय लोगो लोगोनो जोङो जोबोद गोग्गाखांनाय मोन्दों। 1987 मायथाइनिफ्राय आलादा रायजो सोमावसारनानै बड'फाया दिल्लीयाव सोमावसारनायखौ लांजेनदोंमोन। मोनसे समाव बड'फाया हारिनि थामोनथा, हारिनि सिनायथि, बर' हारिनि राजखान्थि गोहोखौ मोनफुंनो थाखाय सोमावसारदोंमोन। जि समाव जोंनि सोमावसारगिरिफोरखौ दिल्ली दिसपुराव जायगा होआमोन, दिनै बड'फाखौ देशनि राजधानियाव बिथांनि मुसुखा गायसननायजों लोगोसे बिथांनि मुङाव दिनै मोनसे लामा जोङो बिथांनि मुङाव मोननो हाबाय। जोंनि हारिया मालाबाबो फासयनानै थायाखै। हारिखौ गोजौआव लांनो थाखाय जि खामानिखौ मावोब्ला जोंनि हारिया गोजौआव थांगोन, जों बेखौनो मावगासिनो दङ। बोसोरसे सिगाङावनो जोंनि बागुरुम्बाखौ गिनिस रेकर्ड खालामनो थाखाय जों थाम-थिम खालामदोंमोन। दा बेखौ मिथिनानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावसोरो असमिया एबा बिहुखौ खुंग्रोनो होननानै बुंनायलाय जोङो एसे थाथ'नो गोनां जादों आरो देग्लाय बोसोरनि नभेम्बर मासाव जोंनि बागुरुम्बाखौ मोनसे गिदिर एरेन्जमेन्टनि गेजेरजों गुवाहाटीयाव बागुरुम्बा मोसानायखौ मोनसे गिदिर श'केस खालामनो थाखाय थांगासिनो दङ।
दा दिनैनि समाव आं बाख्नायगोन आं सिबिगोन जे 1950 मायथाइ एबा उदांस्रिनि उनाव बर' हारिनि थाखाय जायफोरा लिरलांबाय जायफोरा मेथाइ खनलांबाय जायफोरा मोसालांबाय बे साफ्रोमबो सुबुंखौ आं दिनै बाख्नायगोन देग्लाय बोसोरनि जागायजेननाय फारसे दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव दिल्लीयाव बड' महोत्सव खुंदोंमोन जेराव भारतनि प्राइम मिनिस्टारा फैनानै बुंदों जे बर' हारिनिफ्राय गोबां सोलोंनांगौ दङ दिल्लीयाव एसि रुमाव जिरायग्रा मानसिफ्रा बे बर'फ्रा मा मावदों मा मावाखै बेखौ मिथिनाय नङा दिनै बर'आ जोबोद डिसिप्लिन हारि जोबोद जौगासार हारि होननानै बिथाङा बुंदों दा लासै लासैनो जोङो गोजोनखौ गायसननो हानाय लोगो लोगोनो हारि जौगानायनि हाबाफारिखौ मोनसेनि उनाव मोनसे मावलांनो हादों क'क्राझाराव दिनै जोङो कन्टिनिउ बोसोरथामनि थाखाय लिड फेस्टिभेल खुंदों थुनलाइनि मोनसे जोङो मा होनो इखो फोरबो खुंदों जेरावनोखि नेशनेल इन्टारनेशनेल लिरगिरिफ्रा फैनानै खन्थाइगिरिफ्रा फैनानै बाहागो लाफैनानै बड'लेण्डनि माखासे पजिटिभ जि दाजाबथायारि खौरांखौ बिथांमोना मुलुगनाङैनो लानानै थांदों बड'लेण्डआव दिनै बेवहाय इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिभेल जागासिनो दङ जेराव इउरप आमेरिकाफोर बायदि हादोरनि एसियानि हादोरनि गुबुन गुबुन मानसिफ्रा फैनानै बे ड्रामा फेस्टिभेलाव बाहागो लाफैदों दा नंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आङो बयखौबो बे समाव खुलुमो सिबियो आरो खावलायो जे हारिया जि थांखिखौ लानानै सोमावसारदों जि थांखिखौ लानानै सेक्रिफाइस खालामदों बे गल बे थांखियाव सहैनो जोङो बारा गोजान गैलिया नैबे समाव जोंनि जायफ्रा 50 बोसोर 60 बोसोर 70 बोसोर हारिनि थाखाय गावखौनो बावसोमबाय बिथांमोनखौ मान होनायनि बिथांमोनखौ सेलुट होनायनि बिथांमोनखौ बाख्नायनायनि सम आरो फैबाय थानाय 50-100 बोसोराव हारिखौ मुलुगनां थाखोआव गायसननायनि सम जों बेवहाय रावखौबो गिनानै रावखौबो रावनिबो सिगिनायखौ एबा रावनिबो जि प्रभकेसन जोंनि थुनज्लायनायखौ नायालासिनो गोथों लामाजों थांनाय 50-60 बोसोराव जेरै दावगाबोदों बे गोथों लामाजोंनो जोङो दावगालांनांगोन जोंनि थांखांनाय आथाला एबा जोलैया जेरै खामानि मावदों गोदान जोलैयाबो बे लामाजोंनो खामानि मावलांगोन होननानै आं फोथायदों बेनिखायनो नैबे समाव जे जोंनि सरकारा बे बोसोरब्रै खावसेयाव लामा दालां बानायनायावल' मुखुब थायालासिनो जोंनि रांखान्थि जोंनि समाजखान्थि जे मोनसे समाव जौ जुवा खोमसि फोथायनाय बायदिसिना थासारिनि थाखाय जों मालायजों एखमबा नायख्लें जायोमोन दिनै जोंनि हारियाव खोमसि फोथायनायनि बेबायदि थासारि गैला जौ जुवाजों गोदोग्रा मानसि गैला बयबो लासै लासैनो लेखा फरायनो हमबाय भारतनि गासैबो इउनिभारसिटियावनो सासे सानैब्लाबो फरायसा दंहैयो गोबां बर' फरायसा दायो फरेन इउनिभारसिटियावबो फरायनो हमबाय लासै लासैनो बर' हारिया गेरेमसा हारि जानायनि फारसे आवगायलांगासिनो दङ राजखान्थि भाबे जोंनि जेंनाफ्रा गोबां जोब्बाय गोबां जोबनांगौ दंबावो दिनै कार्बि आंलंनि बर' फिसाफ्रा जि हिल स्टेटास मोननांगौ एसटि हिल्स बेखौ जोङो मावफुङागौ मानि मालाबाबो नागारनाय नङा जेसेबां गोबाव जाया मानो बेखौ मावफुंनो थाखाय जोंनि बर' लिडारफ्रा मोनसे कमिटमेन्ट दङ जों बेखौ मावफुंगोन जोंनि मोनसे समाव आलादा रायजो बिनायखौ संकसनिफ्राय सदियासिम बिदोंमोन नाथाय संकसनिफ्राय सदियासिम नङाब्लाबो जोंनि सिमाखौ जेरैखि जाया गहपुरसिम जोङो नारनानै दोनबाय इयुन जोलैया उननि समाव बे सिमाखौ आरोबाव अर होनो थाखाय आरो जोंनि जि हादोर जेराव जोङो जोंनि राव थुनलाइ हारिमु खेराइ बागुरुम्बा खाम सिफुं लानानै रायजो जानायनि बर' हारिया समायखिरा लादों बेखौ अराय गोजोर खालामनो थाखाय खामानि मावलांगोन दा नैबे समाव आं नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमो सिबियो आरो अराय सम नोंथांमोना गाहाम देहा लानानै थांनानै थानो हाथों आरो नोंथांमोना हारिनि थाखाय जायफोर खनलांबाय जायफोर दामलांबाय जायफोर मोसालांबाय जायफोर हारिनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लालांबाय आरो जायफोर सेक्रिफाइस खालामलांबाय बयनिबो जारिमिना सनानि हांखोजों अराय सम बर'नि जारिमिनाव लिरनानै थागोन बेखौनो बुंनानै फिन खेबसेबाव दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावनानै आङो आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय दिनै भारत हादरनि 79थि उदांस्रि सान 15 आगस्ट बे गोथार बुब्लिजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बिटिसि सरकारा
BTCनि सिङाव थानाय गोबां जोंनि माखासे गेदेमाफोरखौ जुनियायै सिबिनायनि जे हाबाफारि बे हाबाफारियाव दिनै बेवहाय बाहागो लानाय जोंनि बड'लेण्डनि गाहाय मानगोनां प्रमद बर' बिथां बेवहाय बाहागो लानाय आसामनि मन्त्रि मानगोनां उर्खाव गौरव ब्रह्म बिथां लकसभानि MP जयन्त बसुमतारी बिथां बेवहाय बाहागो लानाय मानगोनां MLA जिरन बसुमतारी बिथां EM नीलुत बसुमतारी बिथां EM सजल सिंह बिथां बेवहाय बाहागो लानाय EM रन्जित बसुमतारी बिथां जोंनि बर'निनो आगोमा आफाद बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां सुरत नार्जारी बिथां गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी बिथां मानगोनां जोंनि बेवहाय बाहागो लानाय MCLA बिथांमोन गुबुन गुबुन गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोन दिनै बेवहाय बाहागो लानाय जोंनि मुंख्लंफोरनि बिमा आइमोन बाथौ महासभानि दौरि बिथांमोन गुदि बाथौ आफादनि अजा बिथांमोन रमान हांखोनि समावहाय मुंख्लं जालांनाय न'खरनि मानगोनां बिथांमोन रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्टनि मानगोनां आर्टिस्ट बिथांमोन बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार्स बड'लेण्ड सोमावसारनि आगुनि मावथि बिथांमोननि बेवहाय दंफैयो आरोबाव सिखोना जोहोलाव हायुङारि जि मोनसे रिजार्भ पार्क बेजों सोमोन्दो गोनां गोबां माखासे गेदेमाफोर बेवहाय बाहागो लाफैदों आरो बेवहायनो हाग्रा ओनसोलाव थानानै रायजो जानाय गोबां सुबुंफोर बेवहाय दंफैयो बेवहाय दङ अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि मुंख्लं जालांनाय न'खरनि सुबुंफोर अल आसाम सावथाल स्टुडेन्टस इउनियननि गोबां माखासे मुंख्लं जालांनाय सुबुंफोर बेवहाय दंफैयो गरखा कमिउनिटिनि गोबां माखासे मुंख्लं जानाय सुबुंफोर बेवहाय दंफैयो आरो बेनि अनगायैबो जोंनि बड'लेण्डनि सिङावहाय भारत सरकारनि स्टार्टआप जि मोनसे स्किम गावबागाव थांनानै थानायनि मोनसे राहा हिसाबै जि फालांगिरि जागायजेनग्रा सुबुंफोर बेवहाय दंफैयो गासैहाय जोंनि बड'लेण्डआव मुंख्लं जालांनाय बिमा बिफाफोरखौ लाफानानै जोङो 12था मोनसे जोंनि आगोमा समाजनि आगोमा नोंथांमोनखौ BTC सरकारा जुनियायै जि बरायनाय जि हाबाफारि बेवहाय बाहागो लानाय साफ्रोमबो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ आं बावहरो সকললৈ মোৰ তৰফৰ পৰা আন্তৰিক অভিনন্দন শুভেচ্ছা মই জনাইছোঁ दिनै उदांस्रि सान आरो बे बुब्लियावनो BTC सरकारनिफ्राय नोंथांमोन गासैखौबो दिनै नैबे जौसाङाव लेंहरनानै जोङो एखुथायै मान होनो नागिरदों आरो बे मान होनो लानाय जे हाबाफारि बेखौ साननानै मावफुंनायनि थाखाय आङो बयनिबो जानानै जोंनि BTCनि गाहाय प्रमद बर' बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो जाय सुबुंफ्रा जोंनि समाजनिफ्राय मुंख्लं जालांबाय जिउ गोमालांबाय बिथांमोननिसिमबो आं इसोरनि खाथियाव आरज गाबो जे बिथांमोननि जिउमाया जाहाथे आला गोजोनै इसोरनि खाथियाव थाहैनो हायो दिनै नोंथांमोन बयखौबो बे बुब्लियाव गोजोन बुब्लियाव लोगो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो मोनसे जुनिया मोनसे बारहावा आबहावा आं बेवहाय नुनो मोनदों जे जोङो बड'लेण्डखौ लानानै गोबां जोङो आन्दलन खालामबोबाय जागायबाय जोंनि गेदेमाफ्रा गेजेर ससेयाव जों बयबो बाहागो लाबाय गोबां जोङो खस्थ' मोनबाय राजा लामायाव जों जथेबाय रेल लामायाव जों जथेबाय 12 घन्टा 20 घन्टा गोबां घन्टा जोङो आन्दलन फोसावनानै
जों आन्दलनाव जों बयबो बाहागो लाबोदों आरो बे आन्दलन समावहाय गोबां माखासे जानाङै जाथायफ्रा जालांबाय सरकारनि फारसेनिफ्रायबो जोंनि सायाव जुलुमबाजि जालांबाय जोंनि गेजेरावबो जों गोबां जाहोनाव भुल बुजाबुजिनि गेजेरजों माखासे गोबां जाथाय जालांबाय आरो बिदिनो जोंनि आन्दलना फैदों दा फैयै फैयै आन्दलना जोंनि गेजेरावहाय 2020 मायथाइयाव मानगोनां जोंनि प्रमद बर' बिथां जोंनि गबिन्द बसुमतारी बिथां लोगोसे जोंनि UBPनि दैदेनगिरि महेश्वर बसुमतारी बिथां आरो जोंनि माखासे संगठनफ्रा ज' लोगो लानानै जोङो बे 2020 मायथाइयाव जे सुक्ति खालामदों बे सुक्तिनि उननिफ्राय जोंनि गेजेराव दा आन्दलन गैथला राजा लामायाव थांनांगौ गैथला रेल लामा जथनांगौ जोंनाव गैथला बिनि उनावहाय आरोबाव गोदान मोनसे सरकार फैदों आरो बे BTC सरकाराव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे सरकारा सालायबाय थाजानाय जादों आरो मोजाङै सामलायनायनि गेजेरजों बे ओनसोलाव जोङो खुनु नांलाय खमलाय गैयालासिनो गावजों गाव गेना गोरोन्थि बुजिलायनाय गैयालासिनो बर'जोंल' नङा जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोजोन मोनसे थासारि लाबोनानै जोङो दिनै मोनसे आबुं मोनसे गोजोन थासारिखौ जों लाबोनो हादों दा आन्दलनाथ' जालांबाय बेहाय गोबां बायफ्लेलांबाय जिफ्लेलांबाय जोंनि धोन सम्पथियाथ' नस्थ' जालांदों नाथाय जोंनि जिउफ्राबो गोमालांबाय जोंनि बिमा बिफानि फिसाफोर गोमालांबाय जोंनि बिदा फंबाय गोमालांदों जोङो गोबां दुखु खस्थ' जालांनांदों आरो जायफ्रा गोथां जानानै दं सोरबा सोरबा गोबां दुखु खस्थ'जों सहाय जानानै दङ गोबां थासारियाव दिनै गाव गावबागाव जिउ खांनानै दिनै साखाफारा जानानै दंबाय थायो दा जोङो जेब्ला सरकाराव फैयो मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायनि उनावहाय बे गासैबो बाथ्राफोरखौ सानखांनानै जोङो मोनसे थांखि लानाय जादों BTC सरकारनिफ्राय जे जोङो आन्दलनाव लोब्बा थानाय गोबां जोंनि जायफोर खस्थ' मोनबोबाय जायफ्रा जिउ बावलांबाय बर'ल' नङा बे आन्दलननि गेजेरजों जोंनि साखाथि फाखाथि थानाय गुबुन जाति जनगोष्ठीफ्राबो गोबां खस्थ' मोनबाय सोरबा जिउ बावलांनांबाय बे गासैखौबो जोङो दिनैहाय गोसोखांनानै बिथांमोनखौ मान होनायनि सम आरो बे सरकारा बिनि बिबानखौ लानाया दरखार दङ बेखौ बुजिनानै दिनै जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बे BTC सरकारा सिगाङाव जि मान होलांबाय गोबां माखासे थालांबावनायखौ जोङो गोसोखांनानै दिनै नैबे जोंनि गोबां दिनैहाय हांख्राय हरजानाय नोंथांमोनखौ लेंहरनानै दिनै जों जुनियायै मान होनो नाजावदों मान होनो थाखाय जोङो आवगायबोदों दा बे बुब्लियाव नोंथांमोना BTC सरकारनि हांख्रायनायखौ मदद होनानै दिनै बेवहाय नोंथांमोना नुजाफैबाय बिनि थाखाय आङो BTC सरकारनि जानानैबो आंनि फारसेनिफ्रायबो नोंथांमोनखौ बयखौबो आङो बरायो आरो बे बुब्लियाव नोंथांमोनखौ आङो मान बावो गोबां बाथ्रा बुंबा गोबां बाथ्रा ओंखारगोन समाबो खोब खम जोंनि मानगोनां गेदेमा बिथांमोना बिबुंथि लागोन BTCनि मानगोनां चिफ बिथाङा बिबुंथि लाखिलांगोन दिनै बे जिखिनि अनसुंथाइ बे थोजासे नङा नाथाय बेजों जोंनि जि मान होनाय जोंनि गेजेराव बुजिलायनाय जोंनि जि कर्तब्य जि दायित्व सरकाराव फैबाय सरकाराव थानाय बिबानगिरिफ्रा मोनसे दायित्व थायो गावनि नागरिक गावनि जे मोनसे जोंनि सुबुंफोरनि सायाव बेनिखायनो खना खनला गोग्लैसोनानै थानाय सोरबा जुदि बावजादोंबा बेखौबो जोङो मोजाङै बुजिफिनलायलायनानै जों नागिर दिनैहाय दिनै प्रमद बर' बिथांनि जि सरकार BTCनि सरकारा दिनै मान होनो थाखाय जों आजावबोदों जोङो खामानि मावगासिनो दङ दा बेवहाय बिमा सिबिनाय बिथांखि लानाय जादों बे बिमा सिबिनाय जि बिथांखिया बिराद गिदिर मोनसे बिथांखि जोङो दिनै हिसाब खालामदों जे 5,000 सुबुं थैलांबाय होननानै जों बुङो दिनै बे मुंख्लंफोरनि मुङै सरकारि हिसाबै दायित्वखौ पालन खालामनानै गोबां नङाबाबो जोङो एफा एफा रांनि अनसुंथाइ होनो हादों नाथाय माखासे सुबुंफोरखौ जों नुदों फिसा फिसौ गैला बिमाफ्रा दिनै खस्थ' खालामनानै दङ निमाहा हो मुंख्लंफोरनि गोबां बिमाफोर दङ
जायफ्रा असहाय बे बिथांमोनखौ एसेबाबो जोंहा सिबिनांगौ दायित्व दं होननानै दिनै सिबिनो थाखाय जों ओंखारबोदों बेनिखायनो जायफोर मुंख्लंफोरनि बिमाफ्रा दिनै गोथां जानानै दङ आं बिथांमोनखौ आंनि फारसेनिफ्राय आंनि खुलुमनायखौ आङो बावहरो आरो एसेबाबो जे अनसुंथाइ मोन्दों बेखौ जाहाथे आजावनानै लायो आं बेखौ खावलायगोन আজি আমি সকলোৱে উপলব্ধি কৰিছোঁ 2020 চনৰ পৰা যিটো আমাৰ বৰ্ডাৰলাইনৰ পৰিৱেশ আমি পাইছোঁ বিগত আন্দোলনৰ সময়ছোৱাত হয় বড়োসকলে আন্দোলন কৰিছে বড়োসকলৰ নেতৃত্বৰ আন্দোলন এটা চলিছিল যেতিয়া আন্দোলন চলিছিল তেতিয়া বড়োৰ মাজতো এটা ভুল বুজাবুজি হৈছিল আৰু বড়োৰ লগতে আমাৰ ওচৰত থকা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজতো আন্দোলনৰ প্ৰভাৱটো ডাঙৰকৈ পৰিছিল কিন্তু আমি দেখিবলৈ পাইছোঁ এই আন্দোলনৰ সময়ছোৱাত বড়োসকলৰ আন্দোলনৰ আগুৱাই লৈ যোৱাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ অঞ্চলৰ বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে সকলোৱে আমাক সহায় কৰিছে কেতিয়াবা পুলিচৰ পৰা অপাৰেশ্যন যদি কৰা হয় আমি আদিবাসী গাঁৱত আমাৰ আন্দোলনকাৰীসকলে সময় কাটিছিল আশ্ৰয় লৈছিলে গোৰ্খা গাঁৱত আশ্ৰয় লোৱা হৈছিলে বেংগলী গাঁৱত আশ্ৰয় লোৱা হৈছিলে মুছলমানৰ ঘৰৰ আশ্ৰয় লোৱা হৈছিলে তেনেকৈ আমাৰ আন্দোলনবিলাক হৈ আহিছিলে এই কথাখিনি আমি আন্দোলনকাৰী হিচাপে আমি উপলব্ধি কৰোঁ যে গতিকে আজি আন্দোলন সমাপ্ত হৈ গ'ল আমাৰ মাজত এটা পৰিৱেশ আমি পালোঁ এতিয়া 35 লক্ষ জনসাধাৰণ 26টা জনগোষ্ঠী আমি একেলগে এই অঞ্চলৰ শান্তিৰে জীয়াই থকাৰ কাৰণে আমি চিন্তা কৰিছোঁ তো গতিকে আজি আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এই চৰকাৰখনে আমাৰ নাগৰিকৰ ওপৰত যিটো দায়বদ্ধতা আমাৰ কৰ্তব্য আমি পালন কৰিবলৈ গৈ আছোঁ গতিকে মই অনুৰোধ কৰিম আমাৰ BTR বাকী ৰাইজক আমি সকলোৱে আহক যি হল বিগত সময়ছোৱাত আমাৰ মাজত বিভিন্ন ধৰণৰ ভুল বুজাবুজি হৈ গ'ল আমাৰ মাজত বিভিন্ন এটা সংঘাতময় পৰিৱেশ হৈ গ'ল কিন্তু আজি আমি শান্তিময় এটা পৰিৱেশ আমি পাইছোঁ এই শান্তিময় পৰিৱেশটো আমি সদায় জীয়াই ৰাখিবৰ কাৰণে আমি সকলোৱে সহযোগ কৰিব লাগিব সেইকাৰণে আজি এটা সকলোৰ মাজত এটা বন্ধনৰে যাতে আমি সুস্থ BTR শান্তি BTR ভৱিষ্যত BTRটো আমি ঠিক কৰিবৰ কাৰণে একবদ্ধ হৈ আমি যাতে কাম কৰিব পাৰোঁ সেইটোকে মই কামনা কৰিছোঁ মই বিশেষ ক'ব বিচৰা নাই আজি খুব ভাল লাগিছে আমাৰ অল আছাম ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নৰ দিনত যিসকলে শ্বহীদ হৈছিলে তেওঁলোকৰ আমাৰ বৰ্ডাৰলাইন অঞ্চলত যিসকল আছে তেওঁলোককো সন্মান জনোৱাৰ কাৰণে আজি ইয়াত ব্যৱস্থা কৰা হৈছে অল আছাম চাউথাৰ্ণ ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নৰ তৰফৰ পৰা যিসকল শ্বহীদ হৈছে তেওঁলোকক আমাক জনোৱাৰ কাৰণে BTC চৰকাৰক জনোৱাৰ কাৰণে তেওঁলোককো সন্মান জনোৱাৰ কাৰণে আমি চিন্তা কৰিছোঁ আৰু আমি দেখিছোঁ গোৰ্খা সম্প্ৰদায়ৰ পৰা বহুত আছে তেনেকৈ যিসকল আমাৰ অঞ্চলত বসবাস কৰা জাতি জনগোষ্ঠীৰ আমাৰ বড়োলেণ্ডৰ লগত জড়িত আৰু অন্য নিজৰ স্বজাতীয় নিৰাপত্তা ইয়াৰ কাৰণে কাম কৰাৰ সময়ত নিজৰ জীৱন আহুতি দিব লগা হ'ল তেওঁলোকক আমি সন্মান জনোৱাৰ কাৰণে আজি ব্যৱস্থাটো কৰা হয় তো গতিকে মই সকলোকে অনুৰোধ কৰিছোঁ আহক আমি একেলগে সুন্দৰ এটা BTR শান্তিৰ BTR একে শান্তিময় BTR আমি সকলোৱে এই অঞ্চলখন আমি গঢ়ি তুলিব লাগিব এই অঞ্চলতে আমি বসবাস কৰিছোঁ ইয়াতে আমাৰ জন্ম ইয়াতে আমি মৃত্যুবৰণ কৰিম গতিকে আমাৰ অঞ্চল হিচাপে উন্নত এটা BTR গঢ়ি তুলিবৰ কাৰণে আমি সকলোৱে একবদ্ধ হ'ব লাগিব আজি ভাৰত স্বাধীনতা আজি 75 বছৰ পাৰ হৈ পেলাই আজি 79 বছৰ হৈ গ'ল ভাৰতে এতিয়া সংকল্প লৈছে 2047 লৈকে ভাৰত এটা বিকশিত ভাৰত হিচাপে আমি গঢ়ি তুলিব লাগিব ভাৰতে আজি শপত লৈ পেলাই কাম কৰিছে অসম চৰকাৰতো অসম চৰকাৰৰ নেতৃত্বত মাননীয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত অসমখন আমাৰ ভাৰতৰ ভিতৰত যিমান ৰাজ্য আছে ইয়াৰে 5টা ৰাজ্যৰ উন্নত ৰাজ্য হিচাপে আমাৰ অসমখন কাম কৰিবৰ কাৰণে তেখেতে এতিয়া অহৰহৰ কাম কৰি আছে অসমখন আগুৱাই লৈ যাবৰ কাৰণে কাম কৰি আছে ঠিক তেনেকৈ আজি আমি BTR বাকী হিচাপে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত শান্তিৰে আমাৰ এই অঞ্চলখন এটা উন্নত BTR হিচাপে গঢ়ি তুলিবৰ কাৰণে আমি কাম কৰিব লাগিব আৰু সেইটো যদি সফল যদি কৰিব লাগিলে আমি BTR নাগৰিক হিচাপে আমি সকলোৱে একবদ্ধভাৱে আমি কাম কৰিব লাগিব তো बेखिनियाव आं गोलाव बाथ्राखौ बुंनो लुबैला जे जोंनि मानगोनां बाथौ धोरोमनि दौरिफ्रा जथेस्थ माने समाज सिबिनायाव समाजखौ गुबुंलेनिफ्राय गोग्गो खालामनायाव जथेस्थ बिहोमा दङ जोंनि अजाफ्रा गोबां बिहोमा दङ बिथांमोनखौबो दिनै जोङो मान होनो थाखाय आवगायबोदों
आरो जायफोर रेडिअ आर्टिस्टफोर दङ टेलिभिजन आर्टिस्टफोर दङ बिथांमोना सिरि सिरिनि जोंनि समाजखौ जोंनि हारिमु जोंनि सुबुंनि जे माखासे मेथाइफोर बेखौ जेरैबायदि लाखिनानै दिनै जौगाबोबाय थादों बिथांमोनाबो जथेस्थ बिहोमा दङ बिथांमोनखौबो जों दिनैहाय मान होनो दिनै ओंखारबोदों बेनि अनगायैबो मुभमेन्टआव थानाय गोबां खामानि मावग्रा बिथांमोनखौबो जों दिनैहाय मान होनो नागिरदों बे बुब्लियावहाय नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों गतिके आं मिजिंथिदों जों बयबो एफा एफायैनो बेबायदिनो जोथोन लालायलायोबा जोंनि गेजेराव निश्चय अनलायनाया गोजोर जागोन आरो जोंनि गेजेराव निश्चय जोङो बयजोंबो मोजां मोनलायनानै जोङो गावजों गाव अनलायनानै जोंनि समाजखौ जों दानो हागोन आं गोलाव बाथ्राखौ बुंला बे गासैबो हाबाफारिनि थाखाय बे गेदेरथार हाबाफारि हिसाबै आङो साननो लुबैयो आरो जेसेबां आङो सरकारनि माखासे आसनि नुदों बे सरकारि आसनिनि बेलायावहाय खालि डेभेलपमेन्ट लामा बान्दोनि थाखायल' सिन्था खालामनाय जायो खिन्थु जायफ्रा बे ओनसोलनि थाखाय बे समाजनि थाखाय बेखौ नोङो मोजाङै जौगाहोनांगौनि थाखाय भबिष्यत जोंनि फिसा फिसौखौ थिग खालामनांगौनि थाखाय जायफ्रा दिनै आन्दलन खालामबोबाय बे आन्दलनजों लोगोसेयैनो जायफ्रा दिनैहाय गोबां माखासे खस्थ' भुगिनांबाय बे सुबुंफोरखौ एखमबा एखमबा जोंनि समाजनिफ्राय जों एसे बावनाय बायदि जायो नाथाय दिनैहाय बे बिटिसि सरकारा बे गासैबो बिथिङाव सिन्था खालामनानै जोंनि गेजेराव जेरैबायदि मोनसे थासारि लाबोबाय भबिष्यत आं सानो जोंनि गेजेराव बेबायदि हाबाफारिया अनलायनाय लाबोगोन आरो अनलायनाया गोजोर जागोन आरो मोनसे गोग्गो समाज दानायाव जोंखौ मदद होगोन आं बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावनानै बे बुब्लियाव आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयखौबो आंनि खुलुमनाय आंनि मोजां मोननायखौ आङो फोरमायग्रोबाय जासिहरग्रोबाय नोंथांमोनहा गोमोनो नाङा दिनैनि बे 79थि उदांस्रि माने दिन फालिनायाव माननीय प्रमोद बर'नि दैदेननायाव बिथांनि सरकारा दिनैनि बे ओंथिगोनां हाबाफारिखौ बिथाङा आखायाव लादों आरो बेनि थाखायनो आङो बिथांखौ गिबियावनो आंनि गोसो सिंनिफ्राय आंनि मानिनाय आंनि सिबिनायखौ लाफादेरनानै बिथांखौ आं साबायखर बावग्रोबाय मानो होननानै बुङोबा जाय बाथ्राफ्रा इसिबां ओंथि गोनां जायखौ लानानै जोङो गोरबो खालामनांगौ जायखौ लानानै जोंनि गोसो गोरबोआव दुखु दाहा हाबनानै दङमोन जि जिनिसखौ जोङो मावनो हायाखै जेखौ फोरमायनो हायाखै बे हाबाखौ बिथाङा आखायाव लानानै बिराद माने गेदेर हाबा मावदों होननानै आङो सानो दा नोंथांमोनहा बेहायनो आं नोंथांमोनखौ फोरमायनो नागिरदों बे हाबाफारिया मानि थाखाय ओंथि गोनां गिबियावनो बिथाङा बिमा सिबिनाय बिथांखि बेखौ लादों आरो बे जोंनि बर' बिमाफोरखौ फुजिनायनि मानिनायनि बे हाबाफारिखौ बिथाङा लादों जोङो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइयाव खोनानो मोन्दोंमोन जे जोंनि बर' बिमाया जोंनि डिमापुरि बिमाया बिथाङा उन्दुगादुरि बिथाङा फिसाखौ थिग मथ' खांनो रोङाखैमोन जोंनि बर' बिमाया नाथाय जेब्लानाखि जोङो बर' मुभमेन्टनि खोथा एबा रमान स्क्रिप्टनि आन्दलननि समाव जोंनि बर' फिसाया गावथारजादोंमोन थैनांगौ होननानै मिथिनायावबो गावथारगोन होननानै मिथिनायावबो बे बर' हारिनि रैखाथिनि थाखाय जि हाबाफारियाव बिथांमोनहा ओंखारबोदों बिथांमोनहा जोङो मानिनांगौ आरो बिनिफ्राय रासिन मानिबावनांगौ जाय बिमाफ्रा बे जोहोलावफोरखौ जोनोम होदोंमोन बे बिथांमोनखौ जों जुदि गोसोखाङाबा बिथांमोनखौ जों जुदि सनमान होआबा जोंहा पाप जागोन जों बेहायनो बुजिनो हादों बर' बिमाया उन्दुगादुरि नङा बर' बिमाया आनकनसास नङा बिथांमोनाबो जोहोलाव फिसा जोनोम होलांदों बे जोहोलाव फिसा जोनोम होगासिनो दङ बेनिखायनो बे हाबाफारिनि थाखाय आङो अरायबो आंनि माने साबायखर आं बावो
बिथाङा आरो बिनिफ्राय लाबावदों जोङो दौरिफोरखौ दौरि अफलनि बाथौ महासभा आरो बे अजाफोरनि खोथा गुदि बाथौनि अजाफोर बिथांमोनखौबो जोंहा मानिनांगौ हाबाया दं मानो होनबा बर' हारिया मोनफा मोनफा मुगायाव जोङो दावहा नांबोनानै जेरै मेरै जानाय लेथेर फेथेर जानानै फैदों बे लेथेर फेथेर जानाय समावबो जोंहा जे माबा मोनसे सिभिलाइजेसन सोदोमस्रि दङमोन जोंहा जे धोरोम दङमोन आसार खान्थि दंमोन बेखौ जेबो माने बुंनो थाङोबा उल्था मोनसे परिबेसनि गेजेरावबाबो माखासे ओरैबायदि मानसि जोंनि गेजेराव दंमोन जायफ्रा बे हारिमु धोरोम बेखौ हमथानानै लाखिबोदों आरो बिनिखायसो दिनै जोंनि गोदो जोंनि आइ आफाया जोंनि पुर्बपुरुषा जेखौ जों मानिदोंमोन जायखौ लानानै जों बाहादुरि खालामदोंमोन जायखौ लानानै जोङो दुनियाव गेदेमा हारि होननानै सिनायथि होदोंमोन बिथांमोनहा बेखौ ओंखायनो जोंनि आंनि थाखाय बिथांमोनाबो शिरनमस्य आरो प्रमद बर' सरकारा दिनै बे बाथ्राखौ गोसोखांनानै जे बिथांखौ सनमान होनो नागिरदों आं बिथांखौ ओंखायनो आं खर' गंग्लायो दा बिनि उनाव जोङो रेडिअ आरो टेलिभिसननि बाथ्रा फैबावबाय जुगा जे अरायबो माने सोलायबाय थायो गुरस्लायबाय थायो जोंनि आगोलनि जे फक स्टेजाव जों जे मोसायोमोन हारिमु महरै जोंनि आबै आबौफ्रा खिन्थु जुगा परिबर्तन जानाय लोगो लोगो जोङो दिनै जेसेबां दुनियाव जोंखौ फोसाव खालामग्रा गोदान टेकनिकजों गोदान आगयनायजों जोङो आगान सुरफानानै जों दिन्थिनांगौ बेयावबो माखासे जोंनि आर्टिस्टफ्रा जे बेयाव आवगायनानै फैनानै जोङो बेखौ आगान सुरफानो हादों बिथांमोनहाबो जोंनि नमस्य बेक्ति जोंनि सिबिजाथाव मानसिफोर आरो नुनो मोनो मोनसे दंबायो जे बिभिन्न समाव जोङो इसिबां गन्दगलनि गेजेराव जेरावबो दावराव दावसि जेरावबो खारखाव खारसि बेनि गेजेरावबो माखासे मानसि दंमोन जायफ्रा सान्थिनि खामानिखौ मावबोदों बेंथाबोदों हाखौ होबथाबोदों बेबायदि हाबा मावनायाबो मोनसे बिथांमोननि सिटिजेनशिपनि खामानि हारिनि खामानिमोन आरो बिथांमोनखौबो बेवहाय सरजाबफादों बिथांमोनखौ मानिफादों आरो गोदान बाथ्रा जाहैबाय जोंहा मोनसे बदनाम दं जे बर' हारिया बेबसाखौ खालामनो नाङा दा बै एन्टारप्रेन्युरशिपनि बाथ्राखौ जोङो बेसेबां जोङो जोंनि माबायाव हारिनि गेजेराव जि आखला गैयामोन जायनि थाखाय जोङो अरायबो रांखावरिजों गेरेबनानै मालायनि सिङाव थानांगोन जों दावगानो हायाखै शिक्षा होनो हायाखै गथ'फोरखौ दा बेयावबो जाय मानसिफ्रा खमैबाबो बिथांफ्रा बेबसाय खालामनानै एन्टारप्रेन्युर फिसा फिसा बेबसा खालामदों बिथांमोनखौबो जों बरायनाया जोंनि मोनसे कर्तब्य जोंनि हाबाफारि होननानै आं सानना लायो जि बाथ्राखौ जोङो गोनांथि सानदों बे गोनांथि बाथ्राखौ दिनै BTC सरकारा बेखौ आखायाव लादों आं बिनिखायनो बिथांखौ आरो रायजो राजाखौ आरोबाव आंनि खर' गंग्लायनायखौ आंनि मोजां मोननायखौ जासिनानै आङो फोजोबनाय जाबाय आंनो समखौ खम होदों बेनिखायनो बेखौनो बुंनानै नोंथांमोनखौ आरो खुलुमबावबाय आङो बयखौबो खुलुमहरबाय खेबसे सेमानाव गेदेर BTCनि चिफ श्री प्रमद बर' बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार सुरत नार्जारि राज्य सभानि मानाव गेदेर MP रोनगोरा नार्जारि लक सभानि मानाव गेदेर MP जयन्त बसुमतारी आरो जोंनि गेजेराव नुजाफैनाय मानाव गेदेर MLA जिरन बसुमतारी आरो जोंनि BTCनिनो स्पिकार कातिराम बर' आरो बाहाय नुजाफैनाय गुबुन गुबुन EM बिथांमोन MCLA बिथांमोन लोगोसेयैनो एसे सिगां नागारनानै थांनाय BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीप आरो बाहाय नुजाफैनाय जोंनि रमान हांखोनि सोमावसारनायनिफ्राय लानानै दिनैसिमाव जायफोरखौ जोङो मान होनो हायाखै एबा अनसुंथाइ होनो हायाखै बिसोरनि न'खरनिनो मुंख्लंफोरनि बिमाफोर
आरो बिदा फंबाय न'खरनि सोद्रोमाफोर लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनाय समनि भलन्टियार पस्टआव थानानै खामानि मावबोनाय एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबान लानानै खामानि मावबोनाय एक्स वार्कार बिथांमोन लोगोसेयैनो बाथौ धोरोमनि दौरि बिथांमोन आरो गुदि बाथौनि जायफोरखौ अजा होननानै बुंनाय जादों अजा बिथांमोन आरो लोगोसेयैनो सिखना जोहोलाव आरो रायमना नेशनेल पार्कआव खामानि मावबोनाय बिथांमोन दा गोदानै स्टार्टआप एन्टारप्रेनियर्स डेभेलप खालामनायाव गोबां साक्सेस मोननाय बिथांमोन आरो जोंनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोन रायजो राजाफोर दिनै मोनसे जोबोद गाम्भीर्यपूर्ण मोनसे अनुस्थान आरो बेबायदि अनुस्थानखौ बहुत बोसोरनि उनावहाय खेबसे दिनै नुनो मोनफिनदों मानो होननानै बुङोबा बावहाय रावहाबो आथुर जानानै गैया रावबो दावराव दावसि जायाखै एबा सोरबा मोननाय सोरबा मोनैखौ लानानैबो रावबो बावहाय दावराव दावसि खालामाखै एबा सोंथि थिखाङाखै बयनिबो गोसोआव मोनसे गोदान गोजोननाय आरो गोदान मोनसे सिन्ता जे जिखुनिखि दा मावगासिनो दं जागासिनो दं बेखौ गोसो सिंजों नोंथांमोना बयबो बरायनो हादों बेबायदि डिसिप्लिन मोनसे आफादफोरखौ दिनैनिफ्राय प्राय 25-30 बोसोर सिगां नुनो मोनोमोन जे मानसिफ्रा मोनसे सोमावसारनायनि हाबाफारियाव लेंहरोबा ना ओंखाम जानो बियो ना मटर गारिनि भारा बियो बयबो गावबागाव न'आव सोरांनायनि सिगांनो ओंखाम बोथिसे संनानै जानानै फैनानै 10-12 किल'मिटार गोजानाव थाबायनानै फैनानै सोमावसारनायाव बाहागो लाफैयो आरो जेसेबां गोलाव सोमावसारदों एसेबां गोलाव बाहागो लानानै खुनु कमप्लेन गैया साहा गरदसे मोनलोङाबाबो अरजाया गावबागाव न'आव थांफिनो हराव सहैनानै ओंखाम संनानै जाहैयो बे जाहैबाय मोनसे डेडिकेसन हारिनि थाखाय हादोरनि थाखाय एबा दैदेनगिरिनि थाखाय आरो बेबायदि डिसिप्लिन थानायखायनो सोमावसारनायफ्रा देरहासार जाबोदों बेनि गेजेराव गोबाङा थांनानै थालांबाय माखासेया रुंसारि जालांबाय आरो बिसोरखौनो जों मुंख्लं होननानै बुंदों मुंख्लंनाय बे सोदोबा बोरैबा जोङो गुबुन गुबुन ओंथिजों नायनो हागौ नाथाय जाय हारियाव जाय देशआव शहीदफोरनि न'खरा गावनि न'खरनि फिसा फिसौ थैलांनायनि थाखाय खुनु आफसोस गैया दुखु गैया बेबायदि हारियानो बेबायदि हादरानो सबसे भाग्यबान हादरनो मानो होननानै बुंबा हादरनि थाखाय आरो हारिनि थाखाय जिउ दान होनो हानाय मानसि बे हादराव दङ आरो गावसोरथ' जिउ दान होलांबाय गुबुनखौबो जिउ दान होनो थुलुंगा होलांबाय ओंखायनो आं मोनसे खावलायगोन मुंख्लं न'खरफोरखौ जि जालांबाय न'खरनि फिसा फिसौ गैलिया नाथाय बेखौ लानानै गोसोआव दाहा लानानै थाबाय थानो नाङा जेरै जों गौरब खालामो मुंख्लंफोरखौ लानानै न'खराबो गौरब खालामनो हानांगौ आंनि फिसाया हादोरनि थाखाय हारिनि थाखाय जिउ दान होलांबाय आरो बे फिसानिनो जे आदर्श बेखौ लानानै गामि एबा ओनसोला गासिबो थांनानै थानो नाजागोन स' बेफोरबायदि न'खर आरो परिबार आरो बेक्ति थानाय न'खरा मालाबाबो हारिया मालाबाबो जोबनानै थाङा ओंखायनो बर' हारिया जोबनानै थाङाखै जेसेबांखि खैफोद फैया मानो हारिनि थाखाय प्रयजन जायोबा गोनां जायोबा
जिउ दान होनो हानाय मानसि थानायखायनो बर' हारिखौ रावबो फोजोबनो हायाखै आरो हानायबो नङा। जोङो थैनानै थाङाखै। आंबो 40 बोसोर सोमावसारनायाव बाहागो लाबोदों। नाथाय आङो इसोरनि अननायाव, रायजो राजानि अननायाव आङो जिउ जोबलाङाखिसै। नाथाय थांनानै थादों होननानै जों जिरायनानैबो थायाखै। जों दिनैसिमबो जुजिगासिनोबो दङ। ओंखायनो बेखौ मोनसे गौरब एबा मान होनानै ला। आरो नोंथांमोननि गोसोआव नैबेनो साननाय थानांगौ जे जोङो जोंनि न'खरनि सासे सोद्रोमाखौ हारिनि हादोरनि थाखाय दान होबाय। नाथाय नोंसोरो दिनै जायफोर थांनानै थादों, नोंसोरबो गावनि जिउनि समफोरखौ बे हारि, बे हादोरनि थाखायनो बांसिन सम बाहायनानै जोंनि हारि आरो हादरखौ जौगासार खालामनांगौ। भलन्टियार फर्स जोंनि मेगनावनो दाबोनाय क'क्राझार जिल्ला भलन्टियार फर्सनि कनभेनरा आंनो गिबिमोन आरो जोंब्लाव बे जोंहा दलिन होननाय सेरफांगुरिनि बिथाङा चेयारमेनमोन। नाथाय आंखौ नोङो भलन्टियार फर्सआव थानो नांला, एबसु मेइन बडियावनो मावबाय था होननानै बोसोरसेनि उनाव सोलाय सोल' खालामनानै आमाव जोहोलाव आरो दावराव देख्रेबमोनहा क'क्राझार जिल्ला भलन्टियार फर्सनि चेयारमेन आरो कनभेनर जाबोदोंमोन। बेनि उनाव सेन्ट्रेलि जेरावबो भलन्टियार फर्स दाबोबाय आरो बै बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बे 6 बोसोरनि गोलाव सम सोमावसारनायाव मोनफ्रोमबो सोमावसारनायनि हाबाफारिफ्रा जाफुंनायनि गुदियाव भलन्टियार फर्सफोर। आरो बे भलन्टियार फर्सफोरनाव दिनैसिम मोनसे गोसोआव जों मा मोनखो बेबायदि सोंलुआबो फैफेराखैमोन। खुनु भलन्टियार फर्सआव खामानि मावबोनाय मानसिया हारिनि थाखाय इसिबां मावबोनायनि उनाव जों मा मोनखो बे प्रश्नखौ रावबो सोंफेराखै, थिखांफेराखै। मानो होनबा बिसोर निस्वार्थ भाबै हारिनि थाखाय मावनो फैदों, माबा मोनसे मोननो होननानै। दिनै जोङो गोसोखांफिननानै बिथांमोनखौ मान होदों। हयथ' दिनैसो साननाय फैदों बिसोरनि गोसोआव जे हारिनि थाखाय मावोबा माबा मोनसे मोननो हायो, मान मोननो हायो एबा अनसुंथाइ मोननो हायो। बै समनि भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोर, मावथिफोरा माने दिनै गिलाससे दै लोंनानैनो सानफा गाहाम मिटिं खालामनानै गिदिं सोमावसारनायखौ जाफुंहोनायनि अबदानखौ रायखाङोबा आंहा दिनै मेगनावनो सिखांफैजोबो। खारन गोबां भलन्टियार फर्सखौ आं मेगनजों नुबोदों। रावनिबो सिपियाव मटर भाराबो फैसा थाया, रावनिबो सिपियाव दखानाव साहा लोंनो 2 थाखाबो फैसा थाया। नाथाय बै समनि रायजो राजाफ्राबो ओरैबायदि समझदार एबा बुजिनामोन जे सोरबा मावथिया बे गामियाव थांदोंबा, मिटिं खालामहैदोंबा बे बुजिखायो गामिनि रायजो राजाफ्रा बेनि सिपियाव फैसा गैया। गामियानो खांनानै 10 थाखा गाहाम हरोमोन। ओंखाम संनानै जाखायोमोन जायनिखि न'आव थाया मानो, साहा लोंहोयोमोन। बे गामि सोरबा 10 थाखा सोरबा 5 थाखा हरनायजोंनो बै समनि मावथिफ्रा सारा आसाम गिदिंबायनानै खामानि मावबोदों। सोमावसारनायनि बेबायदि उदाहरनखौ हयतोबा दिनै मोननो थाङा, दिनै नुनो थांला बेबायदि उदाहरनखौ। बै समावल' नुनो हायो। आंनि सर्बस्व मा दं आं बेखौ दान होगोन, आं लाया नांगौबा। बे मन'भाबजों जे सोमावसारबोदोंमोन, बर' आन्दलननि सोमावसारनायनि बुनियाद, बेनि बिथा आरो रोदाया गोख्रों जाबोदोंबा आरो जों ओरैबायदि मोनसे हारि जानो हादों जे समनि सोमावसारनायखौ सारा पृथिबिया दिनै गनायथि होनो गोनां जादों। अब्ला बैबायदि मानसिफोरनि थाखायनो जाफुंसार जाबोदों। अल इन्डिया रेडिअ'नि खोथा, आं होमबा क्लास 7आव फरायो। 1975 मायथाइयाव जेला रेडिअ'आव बर' प्रग्राम फैजेनदोंमोन, गामियाव माबादि अबस्थामोन। सेंग्राफ्रा सामफ्रामबो ज' जानानै बेलासियाव गामिफोराव माने अल इन्डिया रेडिअ'नि गान खोनासं बेसेबां फुरथि खालामदोंमोन। जोंनि थाखाय बेफोर रिकगनिसनफ्रा बिराद गिदिर बाथ्रा। टेलिभिजनाथ' मैया दाखालिसो। फारसेथिङै बै आर्टिस्टफोर, नीलेश्वर ब्रह्मनि जि हनै सानजा सोरां साना फैगौ होननाय जि गाननि जि ग्राम'फन रेकर्डिं, बेखौ दामै गामिफ्राव जे बैसागु मोसायोमोन, बे मोनसे नस्टालजिया। बेफोरखौ गोसोखांजोबोब्ला दिनै
हारिया बबेनिफ्राय बबेसिम सफैखो बेखौ साननो गोनां जायो दा दिनै प्रमद बर'खौ आङो बे गोलाव सम सोमावसारनायखौ नुबोनाय सासे मानसि हिसाबै दिनै एक्स ग्रेसिया सोदोब बाहायाखै कम्पेनसेसनबो बाहायाखै नोंथांमोननो दा जि होदों बे एक्स ग्रेसिया नङा एबा कम्पेनसेसनबो नङा मा होनदों बोसोराव नोंथांमोननो माबा मोनसे एमाउन्ट गभर्नमेन्टआ गावनि दायित्व हिसाबै होबाय थागोन आरो बिनिफ्राय दिनै सार्टिफिकेट होदों मेमेन्ट' होदों बे गासैखौ नायोबा बेयो एक्स ग्रेसियाबो नङा बेयो कम्पेनसेसनबो नङा आरो नोंसोरनि लाइफ लं सार्भिस आरो सेक्रिफाइसखौ थाखा फैसाजों सुनायनानै निउट्रेलाइज खालामनो बा इकुवेलाइज खालामनो नाजानाय जायाखै बे जाहैबाय बिराद गिदिर मान आरो बेखौ नोंथांमोना बेसेबांबा गिदिर मोनसे गनायथि आरो मान होननानै नाजावनानैनो लानो हानांगोन होनबाना जोंनि समाजाव जोंनि हारिनि मानसिफोरा जेब्लायबो नोंथांमोननिफ्रायनो थुलुंगा मोनबाय थागोन आङो गोलाव बाथ्रा बुङा बुंनांगौबा बहुद दहाय रोनगोरा नार्जारिया गावबो एसे एनै सम लोगो मोनबोनाय मानसिफोरनि खोथा गोसोखांनानै हयथ' आबेगिक जादों आं बे हिस्ट्रिखौ बुंजोबनांगौबा आंबो आबेगिक जागोन खारन बड'फा उपेन ब्रह्मनि सोमावसारनाय समनि गोबां मुंख्लंखौ आं आंनि आखाइजोंनो सावबोदों बिसिनि गोथै देहाखौ बाननानै आं गोथै बारियाव लांदों आरो आंनि आखाइजोंनो अर लगायनो साबसे मुंख्लंफोरखौ अर लगायबोनो मोनखो आङो नाथाय आं बेखौ दिनैहाय मोनसे आंनि स्ट्रेंथ आंनि मोनसे गोहो बोलो होननानै आं साननानै लायो आरो बिथांमोननि सेक्रिफाइस आरो जिउ दान होनायनि थाखायनो जों दिनैसिमबो बे बैसोसिमबो हारिनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावनायनि मोनसे बोलो मोनबोबाय थादों दा बयखौबो खुलुमनाय जासिहरनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों